चिरां जिल्लानि सिङाव थानाय लेसागावआव बेवहाय UPPL नि 14 बोसोरसालिया बेवहाय जुथुमा जादों। बे समाव आङो UPPL नि दैदेनगिरि बिथां प्रतिभा ब्रह्म आंनि सेराव दं। बिथांनाव आङो बे हाबाफारिनि सोमोन्दै आङो दिनै बिथांमोना मा थांखि लानाय जादों आरो बिथांमोना फैबाय थानाय बिटिआर बिसायख'थियाव बिथांमोना माबायदि बाहागो लागोन बेफोरनि सोमोन्दै आङो बिथां ब्रह्मनाव आङो सोंनो नागिरदों। दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि खौरांनि गेजेरजों UPPL जानानै मा मेसेज होगोन? आं UPPL नि जानानै बेखौनो मेसेज होनो लादों जे दिनैहाय जोङो बाहाय कन्वेन्शन जादों जोंना जे गोबां गोदान मेम्बारफ्रा जोंनाव जइन जादों UPPL आव जोंनि बारग' आफादगिरि श्री जुद प्रमद बर'जों लोगोसे गोबां फिल्डनि गोबां बिथिंनि इंटेलेक्चुअल्स गोबां सेक्शन्सनि मानसिफ्रा UPPL आव जइन जाबाय मैया UPPL खौ लोगो लाफैबाय आरो बेखौनो जोङो माने दिनैहाय गोग्गा जानानै बुंनो हायो जे UPPL आ दिनै गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबोदों। फैगौ बिसायख'थि बिटिआर नि बिसायख'थि याव जोङो गोबां मोजां रिजाल्ट बा फिथाइ मोनगोन होननानै जोंहा जे बिसास दंमोन आरो बे गोख्रोंसिन जादों आरो लोगोसे जोङो दिनैहाय नैबे थामथि बिटिआर बा बड' एकर्डखौ गोजोननि एकर्ड बा पिस एकर्डबो होनदों। जोङो गोबाङै गोजोननि थाखायनो आरो बयबो जाहाथे जोंनि नैबे बिटिआर ओनसोलाव थानाय जेसेबां जाति जनगोष्ठी धोरोमनि मानसिफ्रा जाहाथे जयैनो मिलायलायनानै थानो हायो बेनो जोंनि थांखि आरो लोगोसे जोङो जयैनो जौगानांगौ जयैनो आवगायनांगौ हमु बिकास हमु हमु बिकास आरो माने हमु उन्नयन होनाखै होनबा बे स्ल'गानखौ लानानैनो जोङो मावबोगासिनो दं आरो दिनैहाय जोङो गोबाव सम BPF सरकारा माने जे दुर्निति बेफोरनि खोथायाबो गोबां ओंखारबोगासिनो दङ आरो बे गोबां दुर्नितिनि जेंना थानायनि थाखायनो जोंनि गेजेरावहाय जे जौगानांगौमोन जे उन्नति जानांगौमोन बेफोर जौगानो हानायखौ जोङो नुनो मोनाखै। माने रियेल डेभेलपमेन्टखौ जे होनो रियेल गुड गभर्नेन्सआ माने गामिनि ग्रास रुटआबो बयबो बेसिक नेसेसिटिस जे जोंहा मोजाङै जोङो सिकित्सा खालामनो हानायनि मोन्थायखौ जों मोननांगौ मोजां स्कुलाव जोङो फरायनो हानायनि मोन्थायखौ जों मोननांगौ आरो गावनि लेंगुवेज बा जाथि बा भाषा बेखौ जोंहा डेभेलपमेन्ट खालामनायनि जोंहा मोन्थाय मोननांगौ बा जोंहा आइजोनि गोबां समस्या थायो बेफोरखौ खोनासंनो थाखाय बा जोङो जे स्पेस लुबैदों बेखौ जोङो मोननायखौ जोङो मोनाखै आरो गोबां उन्दैफोरनि समस्याबो जानानै दङ बा जोंहा नागरिक भारतीय नागरिक हिसाबै जोङो मोजां लामा थाबायनो मोननायनि जोंहा मोन्थाय दङ आरो लाइमोनफ्रा एमप्लयमेन्ट मोननायनि जे मोन्थाय दङ गावगाबागाव क्रिएटिभ स्किल्स सोरबाया खेला धुला मोजां मोनो सोरबाया मोसानो मोजां मोनो सोरबा लिरनो मोजां मोनो सोरबाया माने फ्रीडम अफ एक्सप्रेशन होनानै जे गावनि क्रिएटिभिटिखौ डेभेलप खालामनांगौ बेफोरनि अधिकारखौ जोङो नुनाय मोनाखै। दा बेफोर जानानैनो जों UPPL जानानै जोङो बिटिआर सुक्तियावबो गोबां सुबुंनि थाखाय हिउमेन रिसोर्स डेभेलपमेन्टनि थाखाय आरो एमप्लयमेन्ट अपरचुनिटिसनि गोबां सुक्तियावनो जे एनेक्सार्स दङ बेफोरनि माने थांखियाबो जोंनाव थाबाय बेफोरखौ जोङो मावलांनो आखायाव लादों आरो बिनि थाखाय जोङो गोख्रोङै नैबे फैगौ बिसायख'थियाव बाहागो लानानै देरहाथारगोनखौ माने गोसोआव लानानै जोङो आवगायदों आरो जों देरहानो हागोनबो होननानै गोसोआवबो गोख्रों बिसास दङ जोंहा। हाग्रामा महिलारिनि थासारिया अब्ला मा जाहैगोन BPF? बेनि थासारिया बिदि जेनोबा जुदि बे रियेलि डेम'क्रेसिखौ फल' खालामोबा जेननानै फैयोबा बिथाङा माने जे अपोजिशननि जे रल दङ बेखौ डेम'क्रेटिकेलि बियो दिन्थिनांगोन आरो जेरखम दिनैहाय UPPL आ अपोजिशनाव जिरायनानै रायजो राजाखौ जे सांग्रां लाबोनांगौ बे सांग्रांखौ लाबोनो हानानै बयबो रायजो राजाखौ माने जे अधिकार नांगौ बेखौ बिनो हानायनि पुलिसमेननि जे खामानिखौ UPPL आ मावदों बेखौ दिन्थिनांगोन। बेसेबांसो आखन मोननानै देरहागोन होननानै फोरमायनो जोंनि खौरांनिसिम? जोङो मेजरिटिखौनो मोनगोन 30नि बाराखौथ' जोङो मोनगोन होननानै दिनै जोंहा गोख्रों बिसास दङ।
फैबाय थानाय बिसायख'थियाव अब्ला हाग्रामानि थासारिया जोबोद गाज्रि जागोन होनना फोरमायगोन नामा? बे दिन परिस्थिति फैबासो जोङो बेखौ बुजि मोनसिगोन। दिनै बेवहाय बेसेबांसो गेदारिं सुबुं जागोन नामा? जोङो गोबां गेदारिंखौ जोङो आसा खालामदों। बाहाय फैगोन होननानै जों गोबां गेदारिंखौ जोङो आसा खालामदों आरो जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ जे बिटिआर सुक्तियाव होनाय दङ दफाफोर आरो जोङो बेखौनो नुबोदों जे सागानगिरि आवगोलावबो सेथि सुक्तियावबो बड' सुक्तियावबो आरो नैथि बड' सुक्तियावबो सागानगिरि बिथांमोनहानो गावसोरनो माने सरकार सालायनानै गावसोरनो जे सरकार सालायनानै फैदों बेखौनो जोङो थामथियावबो जे बिटिआर जे सागानगिरि बिटिआर सिगनेटरिसफ्रा जाहाथे फैनानै मोजाङै बे बिटिआरनि जेसेबां दफा बेफोरखौ मोजाङै जाफुंसारहोनो हायो बिसेसकरि जोंनि नैबे अगमेन्टेसन अफ एरिया जे एरिया बारायनाय एक्सक्लुसन एन्ड इनक्लुसन बेनि खामानिया जाहाथे मोजां जायो। आर्टिकेल 280 नि जे होनाय दङ फाइनेन्स माने सेन्ट्रेल फान्डिं आरो आर्टिकेल 125 जे भिलेज काउन्सिल आर्बान काउन्सिलनि जे खामानि जानांगौ बेफोर जाहाथे जाफुङो आरो लोगोसे माने जोंना नैबे सान्ति सुक्ति जोंना मोनब्रैबो NDFB नि मोनब्रैबो गटा जयैनो गोजोनखौ लुबैनानै टेबोलाव फैनानै सागानगिरि जाफैदों जाहाथे बिथांमोनहाबो जेसेबांखिनि बे ज' लोगो लानानै बे बिटिआर सुक्तिया जाहाथे जाफुंसारो बेनि थाखाय मोजाङै खामानि आवगायलांनो हायो आरो देरहासार जायो बेखौनो जोङो मिजिंथियो।